Ôi à, saya biết uli. Sơ ra lại cái lấy. Pilih Kak. Này, người lấy đừng có vơ. नै जारो बेगा. Thank you Ada. Dini nong nङामोन bang बेखौ मोनफिननाय नंलामोन. ओमफ्राय मोनसे खोथा जारौ बे जायगायाव ना गोबां सिखावफोर दं बेखायनो एसे थाल लाना बेरायबानो जाबाय. होमबा दा थांनोसै दे मालाबा लोगो मोनफिनगोन. औ दे. Masih somina sekelam leo lombar. Enjarli nunggu malah bana angkau lama nabi dong nih manusia. Angkau karela pinane seklan sebek lama nabi lagi boy. Bicara rezeng singrapani permanen kamani kana. Bidi henani nunglo sapa kelas dulu li. Cok nongkrong lagi, tuh bakal datang sih. Sama kibra mazau lah banyak. Asalnya jeng biau mana tak bisa. Nanti perlu jauh jadi jembah. Lombar, jeng dak lili ngomong seklan ngomong bar. Oh, nongak mati. Makan apa ibu deh? Oh, zengnya. Ayah. Mister, masa ke? Angni munga mondira. Angni munga sumke. Dia balai tato dan nungsang tangsi. Oh deh. Oh, nengi nambar ku guna guna. Oh, ang nambara, lah deh. 0 11 61. Dia balai. Ang deh. Kita moजां हिंसेलाना नोंखौ नोंलाय मानि खालामनांगौ जाखो? Lombar, seklan nunggu sepo sampai gendang le. Tur जाम्बा जाम्बा लागायनो जों माथो गोरोन्थि सोलांनांगौ जाखो? Ungli, posa, remban nunggu setapa apa? Angkor abis kelaparan posa lah. Tur थांसै मा जाला माला मोथार ना मानसियालाय. Mana fien nglai? Ang nih tapi kasih Oh, tapi. Oh. Ang. Dini bothor raw फैदो सिब्रा बाजार लायावनो. Mulai bazaran bondo cuma sedang. Kali. Ada. Nah, aku coba, Bay. Manung nano koroni collection jalek. Masuk orang bicara. Hu dari salah kau. Oh ni apa korang pilih kau
Ai दै Ai दै sidoba दादागिरि सालाफोर आंनिबाथ' बारै जोगौमोन आं अलंबार नै माथो मन्दिरासोलाय मा खालामबाय दंमोन बेयाव हारसिंनो नै दंलाबायलै मन्दिरा ओरैनो ओमफ्राय मा थांफैदोंलाय मन्दिरा आं नोंखौनो लोगो हमनो फैदों अलंबार आंहा नोंजों फंसे खोथा दंमोन हारे मा खोथा मन्दिरा आं दानो बुङा अलंबार नों आंखौ गाबोन लोगो हम हारे दानो बुंनो हालाय मा खोथा जाखो जेन'बा गिलायलांबायसोलां खिन्थु दे जायखिजाया गाबोन थांसिगोन आं थांसै अलंबार आंखौ गाबोन लोगो हमथार दे दे मन्दिरा सफैबा अलंबार मन्दिरा बेयाव आंखौ लेंहरनानै मा बुंनो सानदोंमोन थाब बुंदो दे आंहा बारा सम गैया मानो जायाखै जादों बिसोरो ना नांलाया मन्दिरा आंहा मेङाखै थाब बुंदो दे मा बाथ्रा हारे अलंबार दसेथ' जिरायनानै रेस्ट लादोलाय दा मा बुंनो सानदोंमोन माबार बुं दे आंहा बारा सम गैया आं नोंखौ नुजेननायनिफ्रायनो नोंखौल' सानफ्लांबाय थादों आं गावनो मिथिया माने एसे गोसोखाङो नोंखौल' मन्दिरा नों मा बुंनो सानदों थोंजों बुङा माने अलंबार आं नोंखौ गोसोथोबाय आइ लाभ इउ अलंबार मन्दिरा नोंफोरखौ मा बुंलाबायदों नों फाग्लि जायाखैथ' आं फाग्लि जायाखै अलंबार आं जि बुंदों सैथोखौसो बुंदों नङा मन्दिरा बेफोर मालाबाबो जानो हाया मानो अलंबार मानो जानो हाया ना आं माबा गाज्रि बिदि नङा मन्दिरा मानोना नों जाबाय सासे गोजौ थाखोनि फिसाजो आं जाबाय सासे थेला नाला जाग्रा फिसाला प्लिज मन्दिरा नों बेफोरबायदि साननायखौ गार अलंबार नों बिदि बुंनानै आंनि गोसोखौ लाजि दाफोनां अलंबार थेवबो मन्दिरा नों एसे बुजिनो नाजाना आंहा बुजिनांगौ जेबो बाथ्रा गैला अलंबार नों बुंदोल' आंखौ मोजां मोना मोना आं नोंनि साननायखौ जाफुंनाय नङा मन्दिरा सरि नों आंनि साननायखौ जाफुंहोमारा नाय अलंबार दिनैनो दानो आंनि जिउखौ फोजोबना लागोन आं मन्दिरा रथ' आइ लाभ इउ मन्दिरा आइ लाभ इउ टु अलंबार आं खोनायाखै खनसे बुंफिनबावलाय औ मन्दिरा आंबो नोंखौ मोजां मोनबाय मन्दिरा आइ लाभ इउ थोद मबाइलाव बन्द खालाम थै बस नै दाख्लै जोंखौ बुग्राफ्रा फैलायबायलै फैनो साला बेटाफोरखौ मानजिनांगौलै इसोरखौ बस ओरैनो बारग' जाया इसोरखौ ओइ एटेक ओइ बेटा आइ दै सिदोबा मा नोंनाव खर'खौ गिदिंबाय थाखो होदो
hai jalalलै hai hai माथो सालाबाय थाबाय खारजोब्बायसोलाय जों बिदि फैसा खामायाबा अफायानो गैला बिनिखायनो जों दादागिरि खालामनानै फैसा दाबिनांसिगोन बस नों थिगखौनो बुंदों ओमफ्राय बस दादागिरि खालामना बुजालाबायबासो थोद फाग्ला मा गिदिं नोंलाय जोंजों खान्दा लाग्रासो थाफाखागोन खान्दा माने मा खान्दाब्रा गावग्राफ्रा गावग्रा सिलाय जामालाय आदसा बस नै दाउ मोनाया फैलायबाय ओइ नोंसोर गासिबो उल्था मोखां जा माससेबाव मान्थलि बिलाय गावनि गोसोथोनि सिख्लाखौ नायनो होआ आंनि सना फिथर बबेहाय थांना फैनायसोब्रा आं जेरावखि थांना फैया नोंलाय मानो नांगौ ओइ सिरिथा माखौ मिनदोंसोलाय जों बस जों मिनिला आं नोंखौ मोजां मोनो नालाय खबर लाखागोन ना सिन्था खालामनाङा नों सना आं नोंखौ सिखाव खावनानै लोगोजों जाहोगोन आयु खाजयनो मोनगोन बायदिसो ओइ सोरबाफोर माबा बुंदों नामा गैया बस जों जेबो बुङाखै है बे सिख्लाया आंखौ सोबालायनो हानाय एसेबां दम दं बेनाव बेनि खिथिखौ उनावसो मोनगोन र' नों बिथि बस उनावसो मोनगोन आं गामियावसो बेरायनो थांनो नागिरदोंमोन अलंबार थांफानोफा आङो थ' बिदिबालाय बे सिख्लाया आंखौ सोबालायनो हाबाय एसेबां दम दं बेहा बस बे सिख्लाखौ दानो थांना सोबायनांगौ थौ मा बुंदों नों खोमाया रौलाय आइदै आंनि अनजालिखौ सोबानो नोङो आंनि सना फिथर आरो दिनैबो लोगो मोनफिनलायबाय आं नोंखौ मायाव थांनो सानदों आंनि सना मन्दिरा नों बेयाव आरो बिसोर सोर जालायखो सोर जादों दादागिरि गुन्दागिरि खालामग्राफोर ओइ सेंग्रा सोर नोंलाय आं नोंसोरजों सिनायथि लानो होननानै माब्लाबो साना सर' मन्दिरा सोर सेंग्रा जालायखो बेलाय दुगामारा रानो ड्राग्स सोबनानै आमाव माव जानाय बिनि गोसो थोनाय नङाथ' बस मा गोसोनाय बेलाय बियो जुदि आंनि अनगा सोरखौबा लानांगौबा ना बे सेंग्राखौ बुहुमावनो दोननाय नङा मिथिबाय आंखौ मानो बेयाव हमना लाबोखो नोङो गुन्दा मानखोलै आं नोंखौ इयाव ओरैनो हमना लाबोयाखै सना आं नोंखौ हाबा खालामनोसो बेयाव लाबोदों मा जाखो बस सोर सिख्लानि आखल बेलाय बिदि सियार बानायनाया प्लिज राखाव आंखौ हगारहरदो ना प्लिज हगार हरनो आं नोंखौ दिनै हाबा खालामनासो गारगोन बस माथो फुजारलायगा दा बुस्थु फैया ओइ फन हरलाय जागोन बस औ दे फैबाय था बस फैगासिनो दंनो बस जारिखौ नागिरा मोनबासै हा बिजारिखौ नागिरना मोनबासै नों मोसौ हा मा जाखो नोंलाय फंबाय ओइ सेंग्रा सोर नोंलाय मासि गरम ना आंनि हाबा जानो फैदों बसनि हाबा जानो फैदों मोजां थाना थांब्रा राखाव नों बारबाय आंनि जिनिसखौ दांनायनि सिगां नों सानग्रोनांगौमोन है माखौ गोब्रांबाय थादोलै बेलाय ओइ सेंग्रा मा जेरावबा हेंथा बे सिख्लाया नोंनि माबाफोर जायो नामा बे सिख्लाया आंनि जिउ मा बे सिख्लाया नोंनि जिउसो औ सिख्लाखौ माबार हगार नङाब्ला ओइ सेंग्रा मासि गरम नोंलाय ओइ सेंग्राफोर लागायदो रडा आइ प्राइभेट थांना फैगोन
दे खारनोसै खारजोब्बायसो बिसोरो एबार आंजों फै